ट्राइबेल बेल्टआ जोंनि एकमात्र भबिष्यत जोंनि जिउ बियो ट्राइबेल बेल्टआ बे हा हुआ जुदि जों गोमायोब्ला जा सेस जागोन बे हा हुनि थाखाय जों जथेस्थ' फाइट खालामदों दिनैनि बाथ्रा नङा क्ल'सआव दङ गोबांनो जे सोरबा आइजोआ सिन्थायनो गावनि फिसायखौ जेराव बख'नो थाखाय गावनि किडनिखौ फाननानैबो जेराव बख'दों खुलुमनाय जाबाय गासिबो रायजो राजाफोरखौ बे जायनाखि लेन्ड एलटमेन्ट होदों आरो हानि पाट्टा होदों बेफोरखौ खुनु सालिजारि खालामाजासे खुनु नायबिजिराजासे होनाय जादों जों बेफोरखौ गासिबो मोनथिदों दा जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय मानसिफोरनो गासिबनोबो होनांगौ होननानै होनो हाया मानोना बेयाव माखासे निसि दङ जाय प्रटेक्टेड क्लासनि मानसि बे प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्राल' ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनो हा हु बायनो मोनो दा बिनि बादै जायनाखि नन ट्राइबेल नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरो बे जायगायाव हा हु बायनो मोना नामजारि खालामनो हाया बिसोर एलटमेन्ट मोना पाट्टा मोना आरो जुदि सोरबा जुदि बायदोंब्ला सोरबा एलटमेन्ट खालामदोंब्ला बियो केन्सेल जानांगौ बे माने आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट बिदि जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सेप्टार 10 जायनाखि नियम बे नियम बादै बेयाव होखानाय दं रोखा रोखानो दा गतिके दा बेफोरखौ सालिजारि नायनानैसो बे जायनाखि लेन्ड मेला फाथिबाय बे लेन्ड मेला फाथिनायनि गेजेरजों हा हु राननाय पाट्टा होनाय बेफोर खामानि जानांगौमोन खिन्थु जों दा मोननायाव जोङो जायनाखि रिपर्ट मोनगासिनो दङ दा बेफ्राव गोबां माने नन ट्राइबेल आरो नन प्रटेक्टेड क्लासनि मानसियानो एलटमेन्ट मोनदों आरो पाट्टा मोनदों दा जों बेखौ मिथिगासिनो दङ आरो दा बेनि बादैबो जोंहा बिटिसि जायनाखि 6 सिड्युल जाबाय बे 6 सिड्युल जानायनि उननिफ्राय बे खुनु जायनाखि ट्राइबेल नङै मानसिफोर बे ट्राइबेल नङै मानसिफ्राबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरावब्लाबो बिटिसि एरियायावनो खुनु ट्राइबेलनि हाखौ बायनो मोना हाफ्रा ट्रेन्सफार जाया दा बे हिसाबै बेफोरखौ नायाहुसियानो दिनै बेफोरखौ बिजिराब्लानो हाखौ रानलाबायदों गावसोरखौ माने गुबुन हारिफोरनि अनसुला देखायनानै गावसोरखौ हा रानग्रा होननानै देखायनानै बिसोर दिनै हाखौ रानलाबायदों जोंहा ट्राइबेलफोरनो हा होनायाव जेबो आपत्ति गैया ट्राइबेलफोरनो हा नांगौ आरो ट्राइबेलफ्रा जेरावखि थाया मानो कासावनो था बा ग्रेजिं फिल्डआव था अबेबा फरेस्टआवनो था अबेबा दैब'बारियावनो था रिभारेन्ट एरियायावनो था बे गासिबो ट्राइबेलफ्रा हा मोनजोबनांगौ बे आयेनाव रोखा रोखा दं ट्राइबेलखौ खुनु प्रकारै जाय जेरावखि थायाखै मानो जि समनिफ्राय थाबाखै मानो बिसोरखौ होखारलाबायनो हाया बिसोरखौ एभिक्सन खालामनो हाया आलाय सिलाय खालामनो हाया बे आयेनाव दङ आरो जुदि सोरखौबा जुदि इलिगेल भाबै थानाय मोनदोंबा बबेबा ट्राइबेल मानसिफ्रा बबेबा जायगायाव जुदि इलिगेलि हा दखल खालामनानै लादोंब्ला जेनेबा फरेस्टफ्रावनो हा दखल खालामनानै लादोंबा बा बबेबा गभर्नमेन्ट हाफ्राव जुदि हा दखल खालामनानै लादोंब्ला दा बेफोरखौबो सरकारा गोसो जानानै होखारनो हाया दा बिसोरखौ थानायनि बेबस्था खालामना होग्रोनांगौ सिगाङाव मानसि हिसाबै डिग्निफाइड सिटिजेन हिसाबै थांनानै थानायनि बिसोरनो राहा खालामनांगौ जेराव बिसोरखौ थानो होगोन बिसोरखौ लामा सामा बानायनांगौ स्कुल बानायनांगौ दैखर बानायनांगौ बेफोर बानायनायनि उनावसो बे जि जायगायाव बिसोर एनक्रोच खालामनो हादों बे जायगानिफ्राय शिफ्ट खालामनांगौ शिफ्टिंनि बाथ्रासो बुंदों बे इभिक्सननि बाथ्रा बुङाखै नट बाय वे अफ इभिक्सन बुख्रेब खालामनानै होखारनो हाया मानसि हिसाबै थांना थानायनि अधिकार दं ट्राइबेलफ्रा बे जिब जुनार बायदि मोसौ बायदि बुख्रेब जानानै मोसौ बायदि होखारजानाय जेराव मोनो आलाय सिलाय खालामनाय बे आयेनाव बे गैया बेखायनो दिनै जेरावखि थायाखैमोन ट्राइबेलफ्रा जि हायाव थायाखै मानो बिसोरनो हा पाट्टा होनांगौ जों बेखौ सापर्ट खालामो जों बुंबाय थादों हा पाट्टा होनांगौ आरो सोरबा जुदि इलिगेल भाबै बबेबा जुदि एनक्रोच खालामदोंब्ला दा बिसोरखौबो जुदि माने थानो मोना जुदि सरकारा सानदोंब्ला बे हाखौ सरकारनो नांगौ होनना जुदि बुङोब्ला बिसोरखौ शिफ्टिं खालामनानै दस्रा जायगायाव हा होनानै बेबस्था खालामनांगौ आरो बिसोरनो जथेस्थ' रोखोमनि थानाय बेबस्था खालामनांगौ न' बां दैखर लामा स्कुल बानायहोनांगौ बे सुबिदाखौ बानायहोनांगौ बेनिफ्राय बिसोरखौ शिफ्टिं खालामनांगौ बेफोर खामानिखौ जोंनि बिटिसि सरकारा मावनांगौ आरो बिटिसि सरकारा पियरलि माने ट्राइबेल एरियाखौ लानानै माने बानायनाय बे बिटिसिआ ट्राइबेल एरियाखौ लानानै बानायनाय ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाफोरखौ लानानै बानायनाय बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव ट्राइबेलनि माने अधिकारानो बांसिन बे ट्राइबेलफोरनि हा हुनि अधिकार ट्राइबेलफोरनि राव हारिमु ओमफ्राय इकनमिक माने डेभेलपमेन्ट बेफोरनि थाखायनो बे बिटिसिखौ दानानै होदों दा बे बिटिसिआ जोंनि सरकार बे
आरो बे जोंनि BTCआ जोंनि थाखाय जुदि मावाब्लानो जोंखौ जुदि आलाय सिलाय खालामोब्ला जोंनो जुदि हा हु होगासिनो जुदि जोंनि मानसिखौसो होखारोब्ला आरो मालायखौसो जुदि जोङो बजबना लानानै मालायसो हा होनानै जुदि राजनिथि खालामोब्ला बे अननाय बे अगेन बे आरो बेजों जोबस्रांगोन आरो बे जोबस्रांनायनि बे मोनसे लामा बियो दा दिनै जोङो नुदों जे लेटेस्ट जानाखि नैबे माजबाद सार्कोल माजबाद रिभिनिउ सार्कोलाव जानाखि हा होबाय थानाय दा बेखौ गबिन्द बसुमतारी डेपुटि चिफ माने बिटिआरनि दा बिथाङाबो दाखालि बुंखांखाबाय जे गावनि माजबाद रिभिनिउ सार्कोलनि आन्दाराव माने हा रानदों गोबां माने हा गैयिफोरनो हा रानदों होनना बुंदों दा बिनि अर्डारा जोंनाव दङ बे गासै बिथांमोनहा 342 बेनिफिसियार्सनो हा रानदों आरो अलरेडि 135 नाम्बार्स फेमिलिफोरनो थाबसो रानना होबाय बे जोंनाव रेकर्डआ दा दं दा आउट अफ 342 बेनिफिसियारिस दा बेनि गेजेराव गोबां मानसि दङ जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव थानो हानायनि अधिकार गैया जायफ्रा मोन्थाय गैया जायफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौसो दा दिनै बेबायदि मानसिखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै हा होदों दा नैबे माजबाद जानाखि रेभिनिउ सार्कोलनि आन्दाराव जानाखि हा रानदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लक गोलैनाय हाखौनो रानदों आरो बे माजबाद जानाखि रेभिनिउ सार्कोल बियो माबायाव गोलैयो बियो खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो आरो खालायगाव ट्राइबेल बेल्टखौ दादों 12 जुलाइ 1948 आव दादों बे 12 जुलाइ 1948 आव दानाय बे खालायगावनि ट्राइबेल बेल्टआ हाया गासै 11,19,409 बिघा दा बे 11,19,409 बिघा बे हाखौ लानानै ट्राइबेल बेल्ट बानायनाय आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ 1948 आव जादों 12 जुलाइआव दा बे माजबाद जानाखि रेभिनिउ सार्कोल बे माजबाद रेभिनिउ सार्कोलाव बे जानाखि 1948 ट्राइबेल बेल्टखौ दानाय बे समनि सानसे उननिफ्रायनो अखानायै उननिफ्रायनो खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि खुनु नन ट्राइबेलफ्रा बे जायगायाव हा मोना आरो सोरबा जुदि बायदोंब्ला सोरबा लादोंब्ला बिसोरनि हाखौ लायबिल टु केन्सेल ओरै होनना बुंदों बेखौ केन्सेल खालामनांगौ बे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बे माने माबानि चेप्टार 10 नि जानाखि आयेन चेप्टार 10 नि जे आयेन बे चेप्टार 10 नि आयेनाव रोखा रोखा लिरदों बे 164 बी सेक्सनाव बुंदों जे जायफ्रा हा फानदों जायफ्रा बायदों बिसोरखौ माने 6 मास जेल जाहोनांगौ बे आयेनावनो बे दङ आरो बिसोरनो फाइन होनांगौ ओरै होनना बुंदों आरो 163 ए सेक्सनाव बुंदों जेसेबां हा माने रानना होनाय जादों सिबां हा रेजिस्टार होदों बे इलिगेल टेलिगेल खोथा गैया रेजिस्टार सोरबा होदोंब्ला सोरबा फाथा होदोंब्ला बे केन्सेल जानांगौ केन्सेल फर उइथ ओंखारदों खुनु खोथा गैया बेयाव दा बिदिसो खिन्थु दिनै बेफोर आयेन थासेयावबो बेफोर एथ' गोख्रों जुदि रुल थासेयावबो दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा माबोरै गावनि समस्थियाव माजबाद रेभिनिउ सार्कोलनि आन्दाराव गोबां माने बे नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा होनो हाखो बे आसुरित बाथ्रा जों सोमोनांदों दा जोंनाव लेखा गासिबो दंजोबो नै जों बे सोर सोरनो होदों सोर सोरनो होआखै जों बे लेखाखौ दिनै मोनजोब्बाय बेसेबांबा पेजनि लेखा जों दा मोनजोब्बाय दा जों बे हिसाबै जों दिनै रोखा रोखा बुंनो हाबाय जे इलिगेल मानसिफोरनो हा होदों BTC सरकारा आरो बे गबिन्द बसुमतारीया गावनि समस्थियाव माने गुबुन हारिनो हा होनानै गुबुन हारिजों मोजां मोनजागौबा गुबुन हारिजों खोब माने अनजानानै भट मोनगौब्ला दा बे सार्थआव दिनै बे हाखौ रानदों होनना जों मिथियो बे राजनिथि बे आरो जघन्य राजनिथिखौ जों माने नुहैयो आरो जों बेखौ रावबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनाङा ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनि एकमात्र भबिष्यत जोंनि जिउ बियो ट्राइबेल बेल्टआ जोंनि निरापत्तानि मोनसे रैखा कवच बियो बे हा हुआ जुदि जोंहा गोमायोब्ला जोंहा सेस जागोन बे हा हुनि थाखाय जों जथेस्थ' फाइट खालामबोदों दिनैनि बाथ्रा नङा जों दिनै गोरा जानानै बुंनो हाया जोंनि सिगां 1930 सोनिफ्रायनो बै समनिफ्रायनो जोंनि लिडारफ्रा ट्राइबेल लिगनि लिडारफ्रा नांबोदों जेरै भीमबर देउरिमोन जेरै रुपनाथ ब्रह्ममोन माने जोंहा माबा मा होनो सतिश बसुमतारीमोन ओमफ्राय जोंहा
कालिचरन गुरुदेबमोन ओमफ्राय माबा खाख्लारिमोन बियो जादब खाख्लारि दा बिथांमोनहा नाङै नांबोनानै जोंनो आलदायै जोंनो मोनसे हा हुनि आयेन 1947 आव दानानै होदों 1947 नि माने चैप्टार 10 बेखौ दानानै होनाय जादों दा बिनि सिङाव ब्रिटिश गभर्नमेन्टआ जेब्लानाखि बेयाव आसामखौ सेना लाफैयो जोंनि बर' रायजोखौ सेना लाफैयो बर' रायजो सेना लाफैनायनि उनाव ब्रिटिश सरकाराबो इस्ट इन्डिया कम्पानिया जोंनो 1886 आव मोनसे ट्राइबेलफोरनि हानि प्रटेक्शननि थाखाय बेबस्था खालामदोंमोन खिन्थु नैबे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 आव ब्रिटिश सरकार दानाय बे आयेनजोंबो हाया निरापदा जायाखै बिनि उनाव फैयै बे लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्टखौनो आरोबाव सोदांनानै एमेन्डमेन्ट खालामनानै 1947 आव बेखौ माने गोदानै मोनसे सेपारेट भाबै ट्राइबेलफोरनि थाखाय आयेन बानायनाय जाबाय ट्राइबेल बेल्ट ल'व प्रटेक्शननि थाखाय चैप्टार 10 दाना होनाय जादों दा बेजोंनो दिनै जों बे खामानिखौ दिनै ट्राइबेलनि हाफोरनि थाखाय जों दिनै निरापदानि थाखाय जों दिनै मोननो हादों दा फार्स्ट जोंनो चैप्टार 10 नि नियम बादियै 1947 आवनो जोंनो माने ट्राइबेल बेल्ट ल'खौ दानाय जादों 1947 5 डिसेम्बर 1947 नि 5 डिसेम्बरावनो ट्राइबेल बेल्ट ल'खौ दानो होनाय जादों दा बिनि उनाव 1948 दादों 1949 दादों आरो बिनि उनाव गुबुन समावबो दानाय जादों दा बे जि समनिफ्राय ट्राइबेल बेल्ट ल'खौ दादों बे समनिफ्राय खुनु जायगायावनो बे ट्राइबेल बेल्ट ल'आव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि नन ट्राइबेल मानसिफोर हाबनो मोना थानो मोना नामजारि मोना आरो सोरबा जुदि इलिगेल माबा जुदि नामजारि खालामदोंबा बेखौ होखारनांगौ बे आयेनाव दङ केन्सेल खालामनांगौ दा बे आयेनाव दं जों दिनै बेखौ लानानै जोङो दिनै फाइट खालामदों जों अन्तत मख'नाय जायो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ 2009 निफ्रायनो जों बे ट्राइबेल बेल्ट ल'नि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै जों जुजिबोदों नाजाबोदों नाजायै दिनै बेनि गेजेराव जोंहा हाइकर्टआवबो मोनसे जों अर्डार मोनदों 2019 आव जे ट्राइबेल बेल्ट ल'आव जेसेबां इलिगेल एनक्रचमेन्ट जादों बेखौ होखारजोबनानै ट्राइबेल हाखौ ट्राइबेलनो रानना होनांगौ नैबे मोनसे अर्डार जों मोनदों गतिके ट्राइबेल बेल्ट ल'नि इस्युआ गेजेराव मोनसे डेट बादि जाबायमोन थैनाय जाबायमोन ओरै सा साल' मानसिफ्रा ट्राइबेल बेल्टनि बाथ्राखौ मालाय बुंला बुङो खिन्थु फुरा इनिसियेटिभ लायामोन खिन्थु जों जेब्ला नांजायो जेब्ला नांबाय थायो जेब्ला प्राइम मिनिस्टारावबो जों थांनानै कमप्लेन होयो ट्राइबेल बे माबायावबो जों जेब्ला थांनानै जों कमप्लेन होयो आसाम गभर्नमेन्टखौ जों जेब्ला कमप्लेन होयो दा बेनिफ्रायसो जोंनि इस्युआ रिभाइभ जाफिनदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियाबो माने 2014 आव ट्राइबेल बेल्टखौ होखारजोबनांगौ होननानै स्टिक हरदों जों लोगो हमनायनि उनाव दा बेफोर जिनिसा दिनै जोंनाव प्रमानफ्रा दङ बेखायनो जों दाबि खालामो जे ट्राइबेल बेल्ट ल'आव एसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोर होखारनांगौ बिसोरखौ माने खुनु प्रकारै जों सोरबा भटनि आसायाव खुनु माबा मोनसे बिसोरनिफ्राय माबा मोनसे मोनगोन आसा खालामनानै जों दोननो नाङा बेल्ट ल'आव जाहाथे इलिगेल भाबै हाबनानै दङ बेयाव जाति धोरोमनि बाथ्रा गैया बिसोर होखारनांगौ आरो इभेन जों बेखौ खुला खुलि बुंनाय जायो जे सोरबा गुबुन जाति अबा जाति बेजों जा खुनु हिंसाबो गैया शत्रुआबो गैया जायफ्रा जेराव दं जायफ्रा गोदोनिफ्राय जों थाबोदों बिसोर थानो मोनगोन जयै थागोन खिन्थु जाय इलिगेल मानसिफोर जों बिसोर दोना जों बेनि थाखाय जोङो दाबि खालामो आरो जों ब्रिटिश सरकारखौ बिनि इनिसियेटिभखौ लानो थाखाय जों जावले खावलायो दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो दा दिनै बे बिटिसि सरकाराव दिनै एनडिपिनि माने अस्त्रजों आन्दलन खालामनाय नेताफोर दं इएम जाना दं रन्जित बसुमतारीमोन इएम दा डिपुटि चिफ जोंहा गबिन्द बसुमतारी एथ' गोबाव संग्राम खालामबाय बिसोर अस्त्र लानानै गिलुबालु संग्राम जे सबारिं माने बड'लेण्ड नांगौ होननानै आन्दलन खालामदों बिसोरबो बे हानि थाखायनो आन्दलन खालामदों दिनै बे हानि थाखाय आन्दलन खालामनाय समाव गोबां मानसि माने भिक्टिम जादों गोबां मानसि बुख्रुब जादों गोबां मानसि गावथार जादों इभेन बिनि केडारफ्राबो थैदों गोबांनो आरो दासिमबो माने स्टिल एनडिपि केडार्स आर लेंगुइजिं इन द जेल इन डिफारेन्ट जेल अफ आसाम दासिमबो दङ दा गतिके दिनै बे हानि थाखायनो थैदोंना बे हानि थाखायनो दिनै भिक्टिम जादों गोबां बर' फिसाफोर गोरिब गुन्द्रा बर' फिसाफोर एनडिपिनो थानो होदों ओंखाम जादों होननानै बुथारजादों गावथारजादों जेल जादों गोबांनो आरो दिनैथ' जों रिपर्ट मोनदों जों क्ल'सआव दङ गोबांनो जे सोरबा आइजोआ सिन्थायनो गावनि फिसाखौ जेराव बख'नो थाखाय गावनि किडनिखौ फाननानैबो जेलनिफ्राय बख'दों दा दिनैथ' बिटिसि सरकार बे गबिन्द बसुमतारी फेरेंगानि समस्थियाव बे फेरेंगा बसुमतारी बिथाङा दिनै बेखौनो खबर गैया खबर लाखै खिन्थु बिथाङा दिनै मा खालामदों
हा गुबुन हारिनो होदों होननानै गुबुन हारिफोरनो हा होदों होननानै बिराद क्रेडिट लादों रंजादों बुंदों बिरादनो क्रेडिट खालामदों आयेनखौ सिफायनानै दा जों बेखौ मुगैयो जों बेखौ दुखु खालामो गावनि रिभलिउसननि स्पिरिटखौ गोसोखां बिथांमोना गोसोखांदों नोंसोर मानो संग्राम खालामामोन नोंसोर मानो अस्त्र गैयामोन दिनै नोंसोरखौ जारिमिना दिनै मुगैबाय नोंसोरखौ नोंसोरनि आखलखौ दिनै मुगैजोब्बाय गासैबो नोंसोरनि थाखायनो दिनै मालाया दिनै थागासिनो दं आरामसो हाग्रा बंग्रा थागासिनो दं माने गभर्नमेन्ट हायाव अबेबा कास्ट हायाव अबेबा माबाफ्राव गिदिर गिदिरफ्राव फरायसालिफ्राव थागासिनो दं दिनै फ्रिनो जेबो खालामा बिसोरखौ जेबो खालामा बिसोरखौ जेबो फंसे बाथ्रा बुङा खिन्थु गावनि फिसा बर'फोरखौ हाग्रायाव थादों अबेबा कास्टआव थादों अबेबा गभर्नमेन्टआव थादों होननानै होखारदों बुख्रुबदों सुख्रुबदों बन गंसे माने लायनो थाखाय दिनै आथिंजों बुख्रुबदों सोरखौबा गावथारदों बेबायदि जिनिसा मानो जादों फालाय दांख्लाब सुख्लाब खालामदों मानो जादों बिदिया दिनै बेफोरखौ लाजिना लाजाखै जोंना माने एफा गिदिर संग्रामि नेता अस्त्रजों दावहा नांबोनाय फेरेंगामोन गबिन्दमोना दिनै लाजिना लाजाखै बेफोरखौलाय दिनै मानो दिनै माने माबा गैया जाखो सेन्टिमेन्टआ दिनै बहा थांखो नोंसोरनालाय एथ' गिदिर संग्राम खालामनाय नेताफोरनि स्पिरिटआ बहा थांखो दिनै मालायनो हा होननानै बिसोर रंजा खुसि खालामो गावनि मानसिखौ होखारो नोंसोरो गोरलैनो माबोरै जाखो बेलाय दा गथिखे नोंसोरो जारिमिनाव नोंसोरखौ माने जघन्य मानसि नोंसोरो बर' जाथिनि बेरेखा बर' जाथिखौ नोंसोर आलाय सिलाय खालामबाय नोंसोरो बे जारिमिनाव लिरजासिगोन नोंसोरो बे जारिमिननिफ्राय बारग'नो राहा नोंसोर गैया आरो दिनै आं इयुन जोलै हान्जाखौ खावलायो दिनै जाथिया बिराद अलखदाव दङ दिनै जाथिया दिनै खैफोदाव दङ दिनै गावबागाव सुबिदानि थाखाय दिनै पार्टि खालामलायदों बे मानसिया बेयाव पार्टि थांदों फैसानि थाखाय थाखा मोननो थाखाय बैयाव बारस्लायदों थाखा फैसानि थाखाय सुबिदानि थाखाय खिन्थु गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजा जाम्बा जाम्बिखौ जों बोरै खांनांगौ जाम्बा जाम्बिखौ बोरै दैदेननांगौ बेनिफ्राय जेबो गैया दिनै जाथियाव अलखदाव दं दिनै बे अलखदाव गोलैनाय जाथिखौ जों बोरै बोखांनो जों बोरै माने बासायफिननो जों बोरै मोजां लामाजों दैदेनफिननो जों बेनि थाखाय थि खालामाब्ला दिनै जा उफाय गैया ओंखायनो फैगौ जेनेरेसन जायनाखि आफादफोर इयुन जोलैफोर बिसोर खावलायो बिथांमोना जाहाथे कनसियास जायो जों खुनु राजनिथि इनफ्लुयेन्सआव जों गोदाव सोराव जाया खुनु थाखा फैसानि माबायाव जों जाहाथे माने गोदाव सोराव जाया जों इसुखौ लानानै जाहाथे नाङो जाथिनि सार्थाव जाहाथे बाथ्रा बुङो आं बेखौ बयबो खावलायो आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हानि रैखानि थाखाय जों जिहेतु खामानि मावगासिनो दं आरो मावगोन आरो बे मावनाय समाव जों संग्राम खालामगोन आन्दलन खालामगोन प्रग्राम लागोन बेफोर प्रग्रामाव जाहाथे दोलो बोलो ओंखारबोयो आं बेखौ बयबो रायजो राजाफोरखौ गुरैजों खावलायगोन गोजोन्थों रायजो